আৰু এতিয়াও তেখেতক এপছুৰ ভূতে খেদি আছে চ' এপছুক ভয় কৰিব নালাগে তেখেতে गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै मैया हाग्रामा महिलारि सारा मोनसे खोथा बुंदोंमोन आरो बे खोथानि सायावनो फिन रिप्लाइ मा खोथा बुंखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन भिडिअखौ गासैखौबो नायजोबना लाबानो जाबाय स' जियानो जाया मानो बेफोरबायदिनो जोंनि राजखान्थिखौ लानानै जोंनि गेजेराव बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थासिगोन नामा स' बेफोरबायदि दावराव दावसि जुदि जाबाय थायोब्ला समाजनि गेजेराव गोजोन गोरोबथायनि मुङाव गोजोन गोरोबथाय जोंनि गेजेराव मारै नुजागोन बा माब्रै गोजोन गोरोबथाया जोंनि गेजेराव जायगा मोनगोन स' बेफोरबायदि थासारियाव गोजोन गोरोबथायखौ जोङो लानानै जोंनि मावलांनांगौ खामानिफोरखौ जों जुदि मावालासिनो बायदिसिना जोङो राजखान्थिनि बेलायाव गावजों गावनो एना एनि जाबाय थायोब्ला गावजों गावनो बुदलाय सुदलाय जाबाय थायोब्ला गावजों गावनो जोङो केस होदलायनाय सोरबा सोंखारिनाय बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जोंनि समाजनि गेजेराव जानो हागौ फैगौ समफोराव गोबां खहा जागोन बा खहा जानो थांगासिनो दङ स' जियानो जाया मानो बेफोरबायदि जानायखौ आंबो लुबैया बा आंबो हास्थाया स' नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आरो नायना लाबा जानो हागौ আন্দোলন কৰি আছিলে মই নিজেও এপছুৰ প্ৰচিডিং আছিলে সদায় টোপনি নোযোৱা আছিলে এপছুক লৈ পেলাই আৰু এতিয়াও তেখেতক এপছুৰ ভূতে খেদি আছে চ' এপছুক ভয় কৰিব নালাগে তেখেতে এপছুৱে জাতীয় সংগঠন হয় আজি এপছুৱে জাতিৰ কাৰণে কাম কৰি আছে সমাজৰ কাৰণে কাম কৰি আছে ইফালে বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ ছাত্ৰ সংগঠন ABMছুৱে কাম কৰি আছে আমছুৱে কাম কৰি আছে শৰণীয়া কছাৰী ছাত্ৰ সন্থাই কাম কৰি আছে আছাই কাম কৰি আছে সব জাতিৰ আমাৰ ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আছে তেখেতসকলে নিজৰ নিজৰ কাম কৰি আছে সমাজক নেতৃত্ব দি আছে চ' তেনেকৈ এপছুও আজি সমাজক নেতৃত্ব দি আছে চ' আজি এই সামাজিক সংগঠনক লৈ পেলাই ৰাজনীতি কৰি কথা কোৱাটো অতি লজ্জাজনক আৰু দুৰ্ভাগ্যজনক কথা 17 বছৰ শাসনত থাকি অহা হাগ্ৰামা মহিলাৰী আজি যদি এপছুকে ভয় কৰে তেনেহ'লে তেখেতে 17 বছৰ কি কৰে एक्शन बिथाङा जुदि जातिनि प्रति माबा मोनसे मावबायनायनि जुदि सिमां दङब्ला बिथाङा फैनांगौ एबसुखौ आफादगिरि दिगेनबराव जों गारनाय फैनांगौ माबा मोनसे जुदि लुबैनाय हास्थायनाय दङब्ला बे बुस्थुखौ जोङो बे हाबाफारिनिफ्राय बिथांखौ जों खावलायहरदों आरो बे समाव जोबनायाव बेखौनो बुंनो सानो उननि समाव एबसुखौ सोंखानायनिफ्राय हाग्रामा महिलारियानो जा बा गुबुन दल संगठननि नेतायानो जा जाहाथे गोजानाव थानांगौ माबा मोनसे जुदि मोजां सानोब्ला जों एबसुनि मजियाव फैनानै बिथाङा रायलायफैनांगौ खामानि मावनांगौ बिथाङा जुदि जातिनि सपना दङब्ला बिथाङा मावनो हानांगौ खोथाफोरखौ बुंनायनि सिगांनो बे साननांगौबो एसे दङ जोंनि गेजेराव आरो साननांगौबो खोथाखौ बुंनायनि सिगांनो लोगोसे खोथाखौ बुंनो हानाय खोथाखौ बुंनांगौ आरो साननानैसो बुंनांगौ खोथाफोरखौ स' जियानो जाया मानो सोरबा सासेथ' इलेक्सनाव देरहागोन आरो बेखौ लानानै दावराव दावसि एसेबां खालामनाबो जेबो मुलाम्फा गैया मानोना इलेक्सनावथ' सोरबा नङा सोरबा जायखौ मोजां मोनो बेखौनो सिलेक्ट खालामखागोन रायजो राजाया स' बेफोरबायदि बेलायाव जों गावजों गावनो मानो दावराव दावसि खालामबाय थायो स' जेरैबायदि थाइजौ फांसेयाव गोबां फिथाइ जुदि नाङोब्ला बेयाव गोबां अन्थाइ खुबैनायखौ जों नुनो मोनो आरो थाइजौखौ हानो थाखाय गोबां अन्थाइ खुबैनायखौ जों नुनो मोनो मानोना जोंनि केरेक्टारना सुबुं समाजनि केरेक्टारा बे माब्लाबाबो सोलाया मानोना गाव जेब्ला दुखुआव थागोन बे दुखुखौ गाव फोरमाया नाथाय गुबुना जुदि माबा मोनसे मोजां खामानि मावदो बेयावसो बिथाङा दुखु जाफायो स' बेफोरबायदि केरेक्टारा थायो जोंनि गेजेराव स' जियानो जाया मानो आं रावखौबो सोंखारिनो थाङाखै लोगोसे भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय